जानो हागौ थेवब्लाबो आं बेबायदि हौवाफोरनो आंनि देहा सोलेर देखायनानै थाखा फैसा जाग्रा नङा आरो आंनि देहा सोलेरखौ सोर हौवाया नुदों सोर हौवाया मोनदों आंनि देहा सोलेरनि माबा मोनसे हर दानो प्रुफ हर मिलायजोबनांगोन आंनि देहा सोलेरजों सोर हायो हर सोरनाव दं हर आरो दा रेन्डि हिनजावफोरजों रेन्डा हौवाया भिडिअ कल रायलायग्रा गाज्रि भिडिअ बिहरनानै नायग्रा आंखौबो बेबायदि साननो नोङो लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय आं मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना जास्ट बे भिडिअखौल' स्किप खालामनाङा माने दाननानै नायनाङा आरोना लोगोफोर जोबजासिम नाय नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायालासिनो स्किप खालामनानै नोंथांमोना कमेन्ट खालामना हरो आरोना लोगोफोर आरो माब्लाबाबो बिदि दा खालामसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बुजि मोनासो नोंथांमोना कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर थौदो बिदिब्ला आं दायो बांद्राय गोबाव खालामलासै सिदानि डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांनि नोंथांमोना नायलांदो लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ मोनथिखाबाय बै आंनि थाम्बनेलजों लोगोसे टाइटेल बेजोंनो इन्ट्र होनाय ससे भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय नङा होमब्ला लोगोफोर जियानो जा लोगोफोर आथिखालनि जुगावथ' नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुबोगासिनो दङ मानि दावराव जागासिनो दङ अराय समनि थाखाय बेफोरबायदि दावरावा माने दानि जुगावहाय ओरैबायदि जाबाय लोगोफोर माने ट्रेन्डिं सोलिनाय बायदि जाबाय आरोना लोगोफोर बैथालि सोरजोंबा खारलांनाय सोरजोंबा दोनखारनाय गावजों गाव कन्ट्रभार्सि माने सोरखौबा हमनाय सोरजोंबा माबा माबि जानाय आरोना लोगोफोर जियानो जा लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय आं फंसे बाथ्राखौ बुंनायनि सिगाङावनो नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिना लांना होग्रोनि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो बुजि मोनगोन आरो माब्लाबाबो भिडिअखौ स्किप खालामनाङा आरोना लोगोफोर स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा भिडिअखौ नायलांदो भाद्र मासनि सैमा रोनावहाय सैमा दंब्ला फाग्ला नोङो बांग्रि नागिरनानै मोनाखै नामा नोङो साला गुन्दा भाद्र मासनि सैमा फाग्ला नों मासे बांग्रि नागिरनानै मोनाखै नोङो हो फाग्लाफोर हरदों ओंखायनो साला गुन्दा लाजिना गैयै लैजा गैयै साला हिनजाव फिसा गथ' गथायखौथ' फिसिनो हाखाया नों बायदिया बेदेसाव रोनावदों फाग्ला बोरदों मालायनाव फेसबुक हाबनानै अरखांहरदों फाग्ला बैथाला ओइ बाबुल गुन्दा नों सासे साला सैमा मोसौजोंबो रुजुजाबावा नोंनि गियाना सैमा मोसौआबो धोरोम दंबावोसो नों मासे अगियान सासे अगियान नोङो मा प्रुफ होनो हागौ नों आंखौ बैथालि होननानै हो मालाय हौवाफोरनो आंनि देहा सोलेर देखायहरदों होननानै मा प्रुफ होनो हागौ नोङो हो साला बुन्दा बैथाला नोंसो सासे बैथाला नों सासे रेन्डाबा आं रेन्डि नङा मोनथिबाय नोङो रेन्डि हिनजावफोरनि देहा सोलेर बिहर नायोबा आं बेबायदि नङा मोनथिबाय नों बायदि मानसियानोथ' जानला मोनला कमेन्ट लिरहरग्राया जेलनि ओंखाम जानांलाबायो मोनथिबाय दिनै आं गलाम नङामोनबा आंनाव आखायाव थाखा फैसा दङबा नोंखौ आं जेल जाहोगौमोन आं बाबुल नोंखौ आङो गलाघाटनि होननानै खोनादों बै समावबो इउटुब चेनेल खुलिनानै इउटुब सालायोमोन आं बै समावबो नों आंखौ बिराद गाज्रि बरनाम होदों आरो दाबो आंनि देहा सोलेरा ओइलाम नङा मोनथिबाय आं मानसिया दाम खमि गानो आं मानसिया दाम खमि जायो आं मानसिया गलाम जानो हागौ थेवब्लाबो आं बेबायदि हौवाफोरनो आंनि देहा सोलेर देखायनानै थाखा फैसा जाग्रा नङा आरो आंनि देहा सोलेरखौ सोर हौवाया नुदों सोर हौवाया मोनदों आंनि देहा सोलेरनि माबा मोनसे हर दानो प्रुफ हर मिलायजोबनांगोन आंनि देहा सोलेरजों सोर हायो हर सोरनाव दं हर आरो नों बायदिया नेक्स्ट टाइम आंनि फेसबुकआव हाबना माबा मोनसे कमेन्ट गाज्रि लिरबावनांगौबा नोंखौ नायबाय था नों आं मा खालामनो हागौ साला गुन्दा रेन्डि हिनजावफोरजों रेन्डा हौवाया भिडिअ कल रायलायग्रा गाज्रि भिडिअ बिहरनानै नायग्रा आंखौबो बेबायदि साननो नोङो गुन्दा रावबो हाया आंनि देहा सोलेर नुदों होननानै बुङो नोंसो आंखौ बेबायदि फान्दायदों गुन्दा साला सिनायनानै ला लोगोफोर बे बाबुल सरगयारिया गलाघाट डिस्ट्रिक्टनि होननानै आं सिगाङावबो खोनाखादों आं जेला इउटुब चेनेल सालायदोंमोन होमबा बे समाव आं मोनथिदों बेखौ बिनि सोमोन्दै बे मानसिया खलथा गाज्रि ओमफ्राय हिनजावबो खारजाबाय होननानै खोनादों आङो लोगोफोर बे बेसेबां मानि माबायाव आं हाबनो सानला जायफोरा बे बाबुल सरगयारिखौ सिनायो आरो सोर गलाघाटनिफ्राय नायदों नोंथांमोनहा कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय
तो बेनोमोन लोगोफोर भिडिअआ थारैनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा बुजि मोनखाबाय बिथां बाजैखौहाय सासे ब्रादारा ओरैबायदि रावजों बुंहरनाय ओरैबायदि बाथ्राखौ जावहरनाय आरोना लोगोफोर मानि कारनाव दे बेफोरबायदि मानसिफोरा जावहरो नोंथांमोनाबो जायफ्रा रिल्स बानायगिरि जायफ्रा भिडिअ बानायगिरि नोंथांमोनाबो गिबियावनो साननानै नायग्रो जे गावनि थाखाय बिथाङा आंखौ मानि थाखाय दिनैनि दिनाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंहरनो गोनां बायद' जाखो आरोना लोगोफोर किसुमान गोबां जोंनि बर' आइजोफ्राबो माने फिसा गोरोन्थि खामानिखौ मावलाङो आरोना लोगोफोर ओंखायनो किसुमान बांसिन मानसिफ्रा आथिखालनि जुगाव ससियेल मिडियाफ्राव बोरलाबानो नुयो लोगोफोर नङा होमब्ला बेफोरबायदि माने फिसा जाथाय बेफोरबायदि नायथाव जाथावै ज' लोगोफोर बिदा फंबाय न'खरनि फेमिलिजों ज' नायथाव जायो बेफोरबायदि भिडिअखौ नङा होमब्ला लोगोफोर ओंखायनो किसुमान मानसिफ्रा मा बांसिन हेटार्स सुबुंफोरा थायो आरोना लोगोफोरा 100आव 100आनो हेटार्स आथिखालनि जुगाव सोमजिबाय होननानै बुङो आरोना लोगो मोजां मानसियाबो सिंजों गाले सिंखावना होनाय बेफोरबायदि मानसियाहाय सोमजिबाय ओंखायनो जेनेबा नोंथांमोना जायफ्रानोखि भिडिअ बानायगिरि जायफ्रानोखि रिल्स बानायगिरि नोंथांमोना सानै हयै भिडिअखौ बानाय आरो लोगोसे गुबुना मानि कारनाव बेफोरबायदि कमेन्टस हरदों बेखौ नोंथांमोना थांनानै नायग्रो नोंनि भिडिअनि लिंकजों लोगोसे नङा होमब्ला लोगोफोर मानि कारनाव बबे भिडिअआवहाय बिथाङा आंखौ बेबायदि कमेन्टस खालामखो बा आंखौ बेबायदि जावहरखो बेखौ नायनानै नोंथांमोना दिनैनि जुगाव भिडिअखौ बानायनो नाजा आरोना लोगोफोर जियानो जा जोबथारनाय आरो बांद्राय बुंनानै आं भिडिअखौ फोलावनो सानासै आं आरो बांद्राय बुंब्लाबो नोंथांमोना आंखौसो सानलायगोन दा बिथाङा बहानि एसेबां बुजायग्रा मानसि फैलायदो होननानै आरोना लोगोफोर जियानो जा जोबथारनायाव नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि सेराव आं लाबोनायाव आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय आं बयनावबो निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबथारनायाव बे फनाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बिदि स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय